Emu. Cái thằng đó. Mamuno ओंखाम जाहोदों फोजानानै ना हराव ओंखाम जायाखैमोन ना इयो दे सा चावमिनजों ओंखाम जादों ओमफ्राय मामुखौ फोजादों हराव ओंखाम जायाबा बोरैबा जायोना नाथाय मा बेसे जाखो 12टा जाबाय टाइमा 12 जाबाय जाबाय आरोना मा मामियाथ' उन्दुलांबायसो ना खामानि गैया इयो सेल उन्दुलांबाय ना Bye bye.